दा गिबियावनो आङो बुंनो लुबैदों जे जोंहा गोबां खोथा बुंनांगौ दं, रायजोफोरनो मिथिहोनांगौ दङ, रायजोफ्राबो मिथिनो लुबैयो। दा बेखायनो जोङो माखासे इम्परटेन्ट बाथ्राफोरखौ रायजोफोरनो मिथिनो होननानै आं सानदों। दा जोंसार मुसाहारि आरो जनक ब्रह्म बे सानैखौ जे क'क्राझारनि पुलिस एडिसनेल एसपिआ जे अननाय भाबै फेक एनकाउन्टार खालामनानै बुथारबाय, दा बिनि सायाव जोङो अनेक हांगामा खालामबाय, प्रटेस्ट खालामबाय, ओमफ्राय केस होनो होनना बुंबाय। दा बेफोर माबोरै जाखो बिनि सायाव मिथिनो लुबैयो। आं दा बेखौ बुंनो लुबैदों जे जों दा क'क्राझारनि एडिसनेल एसपि फानेश्वर बिनि एगेन्स्टै हाइकर्टआव केस होनाय जाबाय। दा जनक ब्रह्म बिफा आरो जोंसार मुसाहारि बिफा बे सानैखौ जों केस होदों। दा फैसाखौ जोंनो जाय फाराफारि एसे जगार खालामनानै होनाय जाबाय। दा केसा हाइकर्टआव, गुवाहाटि हाइकर्टआव रेजिस्टार जाबाय। आरो रेजिस्टारल' जानाय नङा, बे केसा दाखालि 17 तारिख खालि, जानुवारि 17 तारिख खालि मोनसे हियारिंबो जानानै फैबाय। दा बे हियारिंआव नैबे हियारिंनि लेखा बे हाइकर्टनि, दा बे हियारिंआव रोखा बुंना होनाय जाबाय जे जाय पिटिसनार जाय केस होदों, बे केस होनायनि मोनफ्रोमबो फेज वाइज रिप्लाइखौ होनांगौ होननानै अर्डार होनाय जाबाय। आरो बे रिप्लाइखौ होनांगौ। दा बेयाव पार्टि खालामदों नैबेयाव दा स्टेट अफ आसाम एन्ड 6 आदार्स, बेयाव रिप्रेजेन्टेड बाय दा चिफ सेक्रेटारि टु दा गभर्नमेन्ट अफ आसाम, हम डिपार्टमेन्ट बेखौ होननाय जादों। ओमफ्राय 2आव दा प्रिन्सिपाल सेक्रेटारि टु दा गभर्नमेन्ट अफ आसाम, हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्ट बेखौ होनाय जादों। ओमफ्राय 3आव दा डाइरेक्टर अफ जेनेरेल पुलिस गुवाहाटि बेखौ होनाय जादों, आसाम बेखौ होनाय जाबाय। ओमफ्राय दा सेक्रेटारि हेल्थ बिटिसि बेखौ होनाय जाबाय। दा सेक्रेटारि हेल्थ बिटिसिखौ होनाय खारना जाहैबाय जे जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म थैनायनि सार्टिफिकेटखौ, डेथ सार्टिफिकेटखौ बिसोर हराखै। दा बिदों मानो हराखै, दा पुलिसाबो हरा, बिसोरबो हरा आरोखि। दा हेल्थआ बुंदों जोंनावथ' बे थैनायनि रिपर्ट गैया, जोंथ' हराखै, जों मिथिया, जों बोरै हरनो, बेखौ होनना बुंदों। दा गथिखे बेनोबो हाइकर्टआ नटिस जारि खालामना हरबाय। ओमफ्राय बिनि उनाव नैबेयाव माबाखौ होबाय, दा जइन्ट डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिसेस, बेनि एखे आरोखि हेल्थ सार्भिसेस, बेनो थिनहरबाय जे मानो नोंसोर सार्टिफिकेट हरनाय जायाखै, मा खार'ना मा, डेथ सार्टिफिकेट मानो हराखै, दा बेखौ हरनाय जादों। ओमफ्राय दा पुलिस सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस एसपि क'क्राझार, दा बेनिबो हरनाय जाबाय। ओमफ्राय सेरफांगुरिनि अफिसार इनचार्ज बेनो हरनाय जाबाय। दा जिथु जोंसार आरो जनकखौ सेरफांगुरि थानानिफ्रायनो लानानै थांनाय जादों। दा गथिखे बेबो रेसपन्सिबोल, माब्रै मोनलांखो बे फारेसार एडिसनेल एसपिआ थानाव दोनखानायखौ, थानाव लांखानायखौ, दा बेहाबो रिप्लाइ होनांगौ। दा गिदिर बिनि माबाया रिप्लाइ होनांगौआ गिदिर। दा जोङो इतिमयधे बिनि बे इन्सिडेन्टनि एगेन्स्टै जोङो केसखौ मावबो होदों, सेरफांगुरि थानायावबो होदों। दा बेयाव क्लियारलि लिरनाय जादों बोरै जायामोन। बे सानै मानसिया, जोंसार आरो जनकमोनहा दंफां बिजनेस मावोमोन। बिसोरो जोंसारा अट' रिक्साबो सालायनानै जायो, बे सारेन्डार जानाय। दा बे हिसाबै बिसोरो दंफां बिजनेस मावनाय समाव मोनायाव हरनि 2टायाव बिसोरो बाइकजों न'आव थांफिननाय समाव लामायाव आफलागाव गामियाव मोनसे सकआव बिसोरो एक्सिडेन्ट जायो। दा एक्सिडेन्ट जानायखौ न'नि खाथिनि मानसिया नायफैदों, नायनानै नुफैदों, मोनायाव बिसोरनो हेल्प खालामदों। ओमफ्राय दा बाथ्रा जाबाय, जाय एक्सिडेन्ट जानायखौ नायफैदों, दा दिनै बेबो हाइकर्टआव बेबो एफिडेभिट होबाय जे नंगौ जोंसारजों जनकजों बे आंनि न' खाथियावनो एक्सिडेन्ट जादों आरो बिसोरखौ आंनो नायदों, आरो बे समाव आथिं लेंग्रामोन जनकआ, बेखौ बुंदों। ओमफ्राय दाना बिसोरो जोंसारजों जनकजों आरोबाव गावसिनि सासे सिनायनाय खुरमा दं होननानै मोनसे न'आव थाहैदों बिसोरो आफलागावआव। आरो दिनै बे आफलागाव जाय न'आव थाहैदों, बिसोरबो दिनै हाइकर्टआव एफिडेभिट होबाय जे बे सानै मानसिया एक्सिडेन्ट जानानै आंनि न'आव थाफैदों, जोंसारा आथिं लेंग्रामोन, थाबायनो हायामोन, बिदि होनना होनदों। ओमफ्राय फुंनि 5टायावनो बिसोरो आफलागाव साब सेन्टाराव थांनानै बिसोरो ट्रिटमेन्ट लाहैजादों। ओमफ्राय जाय ट्रिटमेन्ट खालामदों स्टाफ नार्स, बे स्टाफ नार्सआ बेबो हाइकर्टआव एफिडेभिट लिरना होबाय जे नंगौ बे सानै मानसिया आंनाव ट्रिटमेन्ट लाफैदों, जोंसार मुसाहारिया लेंग्रामोन, आथिङाव आघात जादों। दा बेबायदि होननानै बेबो एफिडेभिट होबाय। दा रोखा रोखा प्रमान पत्र दंजोबो। ओमफ्राय बिसोरसो थानाव लांदों पुलिसफ्रा मिथिनानै, नैबे माबानिफ्राय आफलागाव साब सेन्टारनिफ्राय लांदों। दा बिनिबो रेकर्ड दङ। ओमफ्राय थानाव जे बिफा नायदों, जोंसारनि बिफा नायदों, बेखौ गासिबो माने डिटेल्स लिरना होनाय जाबाय।
दा मोनफा मोनफा प्रमान दंजोबो गासिबो बिसोर एनकाउन्टाराव जानांगौनि खुनु खारन गैया बिस्रा एनकाउन्टाराव थैनांगौनि खुनु बाथ्रा गैया दा बिसोरखौ जे लांनानै फेक एनकाउन्टार खालामनानै बुथारदों बे मोनसे रोखा रोखा प्रमान दा बेखौ माने बिसोरो रिप्लाइ होनांगौ दा मा रिप्लाइ होयो बे बिसोरनि बाथ्रा खिन्थु केसा बिराद गोब्राब दा जोंहा माने बे समाव जानाखि माने बे जोंसार आरो जनकखौ एनकाउन्टार खालामदोंमोन बे समाव जोंनि कलेजनि छात्रफोर बिटिसि कलेज माने बिटिसिनि कलेजनि छात्रफोर जायनाखि रल लादों आं बेखौ बाख्नायनो लुबैयो दा बिथांमोनहा जेरोखोम प्रटेस्ट खालामदों एखेबारे इउनिफर्म ड्रेस गाननानै कलेजनि छात्र छात्रिफ्रा ज' इउनिफर्म ड्रेस गाननानै जे बिराद गिदिर प्रटेस्ट खालामदों जे जोंनि माने बर' फिसाखौ बिदि अन्नाय भाबै एनकाउन्टार खालामनानै बुथारनो हाया बिसोरो प्रटेस्ट खालामदों बे मोनसे बिराद गिदिर रेकर्ड बियो एखेबारे बिराद गिदिर रेकर्ड जायनि थाखाय दिनै पुलिसफ्रा साबधान जानो गोनां जादों बे जाथिनि माने मानसिफोरखौ जानला मोनला खालामजाया दांजाया बिरोधि खालामनो रोंबाय बर'फ्रा थारमाने बर'फ्रा प्रटेस्ट खालामनो रोंबाय दा बे जिनिसा माने एक्सप'ज जादों आं दहायनो बारायो बेखायनो फरायसाफ्रा जे बिदिखौ माने एखेबारे बिराद गिदिर प्रटेस्ट खालामदों बे रेकर्ड बियो दा दिनै बेनि थाखायनो दिनै एनकाउन्टारा फेक एनकाउन्टारा जायाखै दा जों बेखौ बुंनो हायो दुखुनांथाव मोनसे बाथ्रा जाहैबाय जे बेखौ माने कलेजनि छात्रफ्रा इउनिभारसिटि छात्रफ्रा खामानि मावबाय बिराद गिदिर मोनसे रेलि खालामनानै गियाल'ना एखेबारे रावखौ मानियासै आयेनखौ मानियासै बिसोर प्रटेस्ट खालामदों बे दुखुनांथाव बाथ्रा जोंना जायनाखि फरायसा आफाद जायखौ नाम बुंदों एबसु नाम बुंदों डिफेन्स बर' दैदेननाय एबसु जे बिथाङा उल्था नेगेटिभ रल बिथांमोना बुंदों माबे जोंसाराथ' बे जायगायाव बिराद दादागिरि खालामो सिखाव दाहार खालामो बियो फैसा हांनानै जायो बायदिसिनानो जे उल्थासो बे माने बे बाथ्रा बुंदों आरोखि दा हयथ' बेफोरबायदि खोथा बुंनायनि थाखायनो पुलिसा बे रोखोम माने इन'सेन्ट मानसिफोरखौ दाय गैयि मानसिफोरखौ गावथारनो स्कप लादों दा बेफोरनि थाखाय डिफेन्स बर'मोनहा रेसपन्सिबोल दा दिनै बिथांमोनहा जुदि केस होनायमोनब्ला बिथांमोनहा जुदि बे एबसु माने गथ'फोरा जायनाखि बे इउनिभारसिटिनि कलेजनि गथ'फ्रा जायफ्रा आन्दलन खालामदों प्रटेस्ट खालामदों बेबायदि जुदि एबसुआ जुदि खालामनायमोनब्ला बिराद गिदिर मोनसे बे आन्दलन जायोमोन आरोखि दुर्भाग्यआव बिसोर जेबो खालामाखिसै दा दिनै जाय हक बे दिनै केसा बिराद मोजाङै रेजिस्टार जाबाय हाइकर्टआ बेखौ माने बिसार खालामनो आरम्भ खालामबाय दा बुंनो थाङोब्ला बे मोनसे बर'फोरनि गेजेराव मोनसे उदाहरन बे उनदिन्थि बे जे पुलिस अफिसारा जे इलिगेल भाबै एनकाउन्टार खालामनानै जे मानसि बुथारदों बिनि एगेन्स्ट जे केस होदों बे मोनसे उदाहरन बे मोनसे एग्जाम्पोल बे हयथ' बिनि सिगां रावबो होआखैमोनदां खोनाखै आरोखि दा बिनि बादैबो जों बेखौ आरोबाव बे जोंसार आरो जनकखौ लानानै माने इलिगेल भाबै फेक एनकाउन्टार खालामनानै बुथारबाय बेखौ लानानै जोङो नेसनेल हिउमेन राइट्स कमिसनावबो जों माने कमप्लेन हरदों दा नेसनेल हिउमेन राइट्स कमिसनाबो दा माने बे आसाम गभर्नमेन्टनो ओमफ्राय एसपि क'क्राझार डिसि क'क्राझार डिजिपि क'क्राझार माने आसाम दा बिसोरो बे रोखोम नटिस होदों गोब्राब नटिस 14टा पइन्टसआव बिसोर नटिस होदों दा बेखौ रिप्लाइ होनांगौबो खोब गोब्राब जागोन दा जोङो निनि समा मा थोनो माबायदि बिसार खालामनानै होयो जों बेखौ निनि दा बे जाबाय रायजोफोरनि खोन्थानांगौ बाथ्रा बे ओमफ्राय मोनसे खौराङा जाहैबाय अबयसे नैबे निउसआ नैबेनो जे हाइकर्टआ जे बिसार खालामदों हाइकर्टआ जे थांनाय 17 थारिखखालि बिसार खालामदों बेखौ पेपारावबो ओंखारदों नैबेयाव होदों नै एनकाउन्टारनि 2 जुबकआव हत्या क'क्राझार आरक्षीर बिरुद्धे उच्च न्यायालय गसर नैबे गिदिर गिदिर माने माबा हेडलाइनजों 22 थारिखनि प्रतिदिनाव बेखौ होनाय जाबाय पेपाराव ओंखारनाय जाबाय दा गथिखे रायजो राजाफ्रा मिथिबाय आरोखि दा बे जाबाय